हेलो लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लागोरनाय जाहैबाय। नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै लागोरलाय। नोंथांमोनहा नायबायना भिडिअखौ? नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा बुजिनो मोन्दों? जेनेबा आंनि बुजिनायावथ' जेनेबा भिडिअखौ नुनाय बायदि जिखिनि जाथाय नुदों आरोना, बे जाथायखौ नायोब्लाथ' जोंनि बर' हारिनि सायाव माने इनाय अयथासार खालामदों आरोना। बे जाथाया अबे जायगायाव जादों आंबो डिटेल्स मिथिया आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।